एडिसिअ पुलिस नामायाखे जुता बायानो जोंनो तक दी हि आं सामानि ब्लाहाके सायो दे बर' रबिन्द्रया कमल कलसी एडिसि एरियाव रायजो बर'नो पुलिस साख्रि नामायाखे एडिसि पुलिस नामायाखे जुता बारि रदि हियाव खंब्ले केताबो उ मथानि नेतार फाइयो निरावनो हायरनाय साफाइके बर'नो जुता बारि रय रहसि आसो कखे हायो दे जोंले जेमन सागो अबो खायो जों खायमेनो जों प्रतिशोध होयो इनके ताकतो तमा जोंनो रखा न नि पीएम जनमनि बांगै बोरि आंरनि हा देश आम 2.5 लाख ओइ 2.5 लाख है नगराव जाथों इनके एमने ब्लक थेकेबो 1,30,000 खेर जाथों रथां जों बारय दङ मुदेले रय दङ ते सिरनायख ताक जिउटेकिं खायजों बरख इनके ओ करona हयते माइरं सारगो करona बो बुसुक माइरं सारखा फ्री खेलायो ताई अमाबो बिथिवाथि रखा আর তাছাড়া 2018 সাল থেকে তাবগরতা মাইরং চারস দङ বসি মথা সংলে दैमुं साले 5টা বছর একটা মাইরং কল মানে মাইরং কল বসা সারমায়া আর এলাকাও বলামানি বাঙ্গই ই কাইবাসে খিখলাইমিয়া আর অরসি তাবखे निरंनि बरंनि बुदनो नानि बांगै तातमा खलायखा हरव खोतों खफ सिरब बसे उब्रिरब खोतों माया बायसि जि चां तके तकाय बेलेवा ताय खावाय बरले खोतों खफ बांमिले इंतमायो ब खोतों बांमिले कम्बल बांमिले गुंदा बांमिले निरला मसा बीजेपी सले रया आइजो हजाक दंख आसो रय चारै फाइमाले दालारता हाय दे बसे सुता माया बाय सुतारा माया बाय ओ बीजेपी संला हाय हजाक बाय आसो रय तमले बथुं प्रै दाला आयुष्मान कार्ड बो आयुष्मान कार्ड बाय हस्पिटाल रुगि लागासि नों 5 लाख टाका सि माना हा 5 लाख टाका सबार बाथिने आमा बाबा सा 5 लाख टाका कारियो माया किन्तु मुदिले रयथुं इनके सोंबोना हा मा हाजाया दे जोंहा मा हाजालायनो जमले हानि मांगै मुदि साराते केबो खायमिया जनजातिनो मुदि सिना हायाव सब किछु की जनजाति की माइनरिटी की एसटी की फुं की वंशा कुइ जेरेना सब प्रयनसि मुदिले जोंके इंडियान न हाउरुइसि इंडियान ने बरक नागरिक हिना हाउइसि जतन फेसिलिटी रय दंके तानि बीजेपी सं तानि रया हा ते बसुर रमनाय जे थं बुचर मथा सुत मत पाति खायनोसि खोतों खफमबाय गुंदा ता सयाराव बांमासि बरले बुमुमाय फै ओ बुरिरावसो बुमुराव ताबो जों निनो उन्नति खाया खलायो लामा तंसानि दामसि लामा तंसा तांगनायखे लामा काहाके तंसा कबा 3 किलोमीटर तांगनिसि कम से कम 7